खुलुमबाय। हाबाफारिखौ मासि लानानै सामलायलांनाय माननि मासिगिरि सार, लोगोसेनो खन्थाइ बिबार हान्जानि गासै मावथि सोद्रोमा सारमोन, लोगोसेयैनो आंनि आंगोनि लोगोफोर, बे समाव सानजौफुनि आं बयनिसिमबो गाहाम हामलायहरनाय जासिबाय। दायो आंबो खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव सिगांबाय। मुं देबसिं बसुमतारी, गामि जाराबारि, लासो जलागाव, 781373, जिल्ला बाक्सा, BTR Assam. खन्थाइनि मुं बैसागि रजे। बैसागि रजे। जारौ मारौ सिमलि मान्दार बिबार, जारौ मारौ सिमलि मान्दार बिबार, आबिर गाब गाबाय फागुनस्रि सिख्ला, आबिर गाब गाबाय फागुनस्रि सिख्ला, रादायबो जालांबाय थांनाय फागुनावनो, बैसागि रजेजों आंनि गोथार जुलिनि, बैसागि रजेजों आंनि गोथार जुलिनि, जिरायगोन नों सासे हिनजाव गोदान महरै, जिरायगोन आंबो सासे हौवा गोदान महरै, नोंनि आंनि जुलिनि गोथार मन्दबसालियाव, नोंनि आंनि जुलिनि गोथार मन्दबसालियाव। अख्रां राजा रावना सेंग्राया मोखां सोमहाबो, ग्रिमदाग्रिम ग्रिमदाग्रिम खाम दामो, आदा बुदाङा ग' गगिलिंग' सेरजा हुयो, अरगा मेरगानि मिलौहाब सिफुंनि देंखोआव, अरगा मेरगानि मिलौहाब सिफुंनि देंखोआव, जेबोला बारदै सिख्लाया दौदिनि मोसाखाङो, बेयावनो जोमैस्रि रानियाबो फ्रि फ्रि मोदै फसरो, अबोला हांखुर जायो आंबो नों बैसागि रजेजोंनो, अबोला हांखुर जायो आंबो नों बैसागि रजेजोंनो। हायलालाय हुइलालाय बोथोरनि खनसे बागुरुम्बा रंजानो, हांमा हांसानि रजेजों गोरबोजों गोरबो बिहिनफोरलायनो, हांमा हांसानि रजेजों गोरबोजों गोरबो बिहिनफोरलायनो। आसार सावननि फैलाव फोथाराव, आसार सावननि फैलाव फोथाराव, मुखुबजों रोन होगोन आं हाल खदालनि, खांसोर आबाद मावगोन सावननि गोरबो दैस्लुंजों, खांसोर आबाद मावगोन सावननि गोरबो दैस्लुंजों। अबोला नों फुजिनां अनजालुनो, जानजियाव दैहु खर'आव ओंखाम रुजुनगोन, सेन खखानि खांख्राइ गांजेमा एंखावरि बाथोनजों, सेन खखानि खांख्राइ गांजेमा एंखावरि बाथोनजों, थाजिम सोमजागोन आं नोंनि आखाइनि, आलि खनायाव नोंजोंनो दामब्ले जिरायना, आलि खनायाव नोंजोंनो दामब्ले जिरायना। नाथाय हरखाब सोरबा दुथाङा जिनाहारि खालामबाय, बारदै सिख्लानि फाग्लि सुथिनाय बुब्लियाव, नोंनि आंनि समाय लानाय देग्लायनि रंजालि बैसागु, नोंनि आंनि समाय लानाय देग्लायनि रंजालि बैसागु, नोंनि आंनि सिमाङा आलायजाब्रे जालांबाय, नोंनि आंनि रादायाबो लकडाउननि बोलि जानांबाय, नोंनि आंनि रादायाबो लकडाउननि बोलि जानांबाय, जाख्रिसे खिलिनाय गोरबोआबो फिन जामब्रिफिनलांबाय। दायो नोंबो आंबो जोबजानाय फानजारिनि आलासिसै, दायो नोंबो आंबो जोबजानाय फानजारिनि आलासिसै, अब्लाबो नेनानै थागोन आं रजे नोंखौनो, अब्लाबो नेनानै थागोन आं रजे नोंखौनो, आलायारना मोनाबिलि रजेखौ लोगो हमहैनाय बादिनो, नोंनि आंनि जुलिनि रादायाबो थाबाय थागोन रजे, नोंनि आंनि जुलिनि रादायाबो थाबाय थागोन रजे। मिजिंथियो नोंनि आंनि सुजुनाय खांसोर सिमां, फिन जाफुंसारगोन सानसे मोगथां संसाराव, फैगौ बारदै सिख्लानि जारौ मारौ आबिर गाब गानायावनो, फैगौ बारदै सिख्लानि जारौ मारौ आबिर गाब गानायावनो। गोजोन्थों।